खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिआर गोजोन गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय दिनै बिटिसिनि दाब दाब जायगाफोराव एबसुआ बनजार हानजा सुरनाय हाबाफारि लागोन होनना खौरां मोननाय जादों। दिनै गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रआव बिटिसिनि बायजोआव थानाय बारग' बिएलटि अनसाय आफादनि सा 442 सुबुंफोरनो आसाम सोरखारा चेक रानगोन होनना मिथिनो मोन्दों। रौता पुलिस बिफाननि गेदेर जाफुंसारनाय रौता पुलिस थानानि सिङाव थानाय दाब दाब जायगा ओनसोलफोराव गोबां मबाइल फनफोरा गोमानाय जाथायफोर सोमजिदोंमोन। गोमानाय मबाइलनि बिगोमाफोरा रौता पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव मबाइलफोरखौ ट्रेक खालामना रौता पुलिस थानानि बिबानगिरि प्रणब कुमार डेकानि दैदेननायाव गोख्रों नायबिजिरनायाव गोमानाय गंसे 4 मबाइल फनफोरखौ बोखांनो हादों होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझाराव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोमजिदों। साननि समावनो बाइकआव फैनाय सानै सिखावा सासे आइजो फोरोंगिरिनि गोदोनानिफ्राय 1 लाख रांनि सनानि चेनखौ सिख'नानै लांदों होनना खौरां मोननाय जादों। जाथायनि सायाव आइजो फोरोंगिरिया पुलिसनो एफआइआर होबाय होनना फोरमायथिदों। क'क्राझाराव फैगौ 12 दिसेम्बराव जानो गोनां गिबि मन्थ्रिनि हाबाफारियाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लागोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों। 12 तारिखত আমাৰ অৰুণোদয় প্ৰগ্ৰাম আছে গোটেই অসমতে হ'ব আমাৰ বিটিচি যেনিবা জিলা ভিত্তিত হ'ব কোকৰাঝাৰ জিলাত আমাৰ 50,000 গেদাৰিং হ'ব চিৰাঙত 25,000 বাক্সাত 25,000 তামোলপুৰত 25,000 আৰু ওদালগুৰিত 25,000 এইটো টাৰ্গেট আমাৰ ইয়াতকৈ বেছি হ'ব কোকৰাঝাৰটো 50,000তকৈ বেছি হ'ব এনে আমি টাৰ্গেট কৰিছোঁ 50,000 ইয়াত চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া আহিব আৰু আমাৰ যন্ত্ৰমূল বৰুৱা ডাঙৰীয়া আহিব আৰু অজন্তা বাইদেউ নিশ্চয় আহিব আৰু আমাৰ মুঠতে প্ৰত্যেকটা জিলাত আমাৰ বিটিচি অঞ্চলত 5টা এই 4টা বাকী 4টা জিলাত দুজনকৈ অসমৰ মন্ত্ৰী থকাৰ কথা আমাক জনাইছে বাকী কোকৰাঝাৰটো আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া থাকিব। बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदिनो मैया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा भारत भुटान सीमायाव थानाय दावरायझार बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव बर'फोरनि नेमखान्थि बायदियै बोसोरनि आघुन दानाव फुजा होनाय बायदिनो मैया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बर'नि गुबै दोहोरोम बाथौनि आसारखान्थि बायदियै आघोन फुजाखौ होदों। ना आं बेखौ बोसोरै होयो बे थानसालिखौ आं गावनो बानायदोंमोन नालाय ओंखायनो प्रत्येक बोसोराव आङो खेबसे बाथौ आर'ज बेवहाय खालामो दा देग्लायबो आघन मासा जोबनोसै बिनिखायनो आं खालामफैदों जिहेतु जोङो गुबैयै माने फुजा फोरबोफोरखौ जोङो माने आघन मासाव खालामो जोंनि नियमा आरो गतिके बे हिसाबै दिनैहाय बेखौ खालामनाय जादों गतिके आंनि बे बोसोरै खालामनाय बिनि मोनसे रुटिनल' आरो माबाफोर थांखि लाबावो थांखिया जेबो गैया मोनसेल' आसा रायजोफोरनि गांनाय उखैनाय हास्थायनाय बेफोर जाहाथे जाफुंसारो गोबां मानसियानो बुङो जे बगामाथिनि बाथौ थानसालियाव फैनानै जेखौनो बियो बेखौनो मोनो गोबांनि गोसोनि साननाय लुबैनाय हास्थायनाया बेवहाय खुलुमनानै थांनानै बिख'नानै थांनायाव जाफुंसारदों बेबायदि बयबो खनले फैनानै बेवहाय फुजा होफैयो दा बेबायदिनो जाहाथे आफा बोराइ बाथौआ बयखौबो आशीर्बाद होयो बयनिबो जिउआ जाहाथे बिसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि मोजाङै मोजां माने आवगायलाङो जाफुंसारो आं बेखौनो लुबैयो आरो जिहेतु दायो गोजाम बोसोर आरो गोदान बोसोर फैगासिनो बेनि सायाव ना बेथ' समा फैबाय थागोन थांबाय थागोन दा गोजामा थांनोसै गोदाना फैनोसै गतिके जोंनि जिउआव थांनाय बे बोसोरनि बाथ्राफोरखौ जोङो गोसोखांनांगौ बबावबा जोंनि गोरोन्थि जादोंबा फैगौ बोसोरा जाहाथे गोरोन्थि जाया बबावबा जों माखौबा साननो हायाखैमोनबा एबाराव जाहाथे जों बेखौ साननानै मोजाङै मोजां मावो जों जुदि जिउआव माबाफोर खस्थ' दुखु जारला मोनदोंबा फैगौ जिउआ जाहाथे दुखु जारला जाया जों बेफोरखौनो बयबो सिन्था खालामनांगौ आरो गोदान मिजिं गोदान आसा लानानै गोदान गोहो बोलो बेजों माने गोदान बोसोराव आवगायनांगौ जे आगोलाव जि जाबाय बे 2026 मायथाइया जाहाथे माने जोंनि जिउआव अरायबो रंजा गोजोन लाबोनानै होफैनो हायो नाथाय रावबो लाबोना होफैया जों गाव बेबायदि मोनसे सदबांसा लानानै सोलिनांगोन बे गोदान बोसोराव होमब्लासो जोंनि जिउआ जेरावबो जाफुंसारगोन जिहेतु नैबे बगामाथि बा दावरायझार लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि सायाव ना बेथ' बयनिबो थाखाय मोजां उदां बयबो फैनांगौ खिन्थु मोजाङै मोजां थांफिनलायनांगौ बेयाव रावबो गैया मालिक गैया गतिके गावबा गावनि सेफटिखौ गावबा गावनो साननांगौ
जायगानि मानसिफ्राबो सोरबाफोर उसुबिदा गोलैदोंबा बेखौ एसे मदद होनानै मारै बियो न'सिम सहैफिननो हायो बेफोरखौ जों खालामलायनांगौ गावजों गावनो मदद होलायनांगौ बे जाहाथे अरायबो रायजोफोरनि मोनसे रंजानायनि थिलि जानानै फैयो दिनै गोबां मानसियानो गावबा गाव जिउ खुंनायाव न' सिङाव हाबसोनानै थानांगौ जायो उफाय गैया माने सिथ्ला गैया बायह्रा गैया बेरायनो जायगा गैया दा गावनि न'खरनि मानसिखौ लानानै बगामाथियाव फैयोब्ला बियो बेवहाय माने रंजानो हायो बेवहाय दैमा दं बेवहाय हाजो दं बेवहाय हाग्रा दं बेवहाय गौतम बुद्धनि मुरथि दं बेवहाय मोनसिंसिं बोराइनि मुरथि दं बेवहाय बाथौ थानसालि दं बेवहाय नावबो गाखोनो हायो जानाय लोंनायनिबो राहा दं दा बेफोरखौ गासिबो न'खर फेमिलि लानानै बेवहाय रंजाफैनो हायो गतिके आं बेखौल' मिजिंथियो जायगानि मानसि जानानै जाहाथे बयबो मोजाङै मोजां बेवहाय फैनानै मोजाङै मोजां थांफिननानै बिसिनि न'खर संसारखौबो मोजाङै मोजां लाखिलांबाय थानो हायो क'क्राझार शहीद दिवस फालिथाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाफैदों बिटिसि एसेम्बलि हलाव दावराव दावसि सोमजिहोग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि बाथ्रा फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा मोनद' हारिफोरनो एसटि होनायनि सायाव खुगा बेखेवदों मन्त्रि गदे माने मन्त्रि गदे खबर ना मन्त्रि गद গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰে 6 জনগোষ্ঠীৰ কথা লৈ পেলাই যিখিনি ৰিপৰ্ট দাখিল কৰিছে ইয়াৰ ওপৰত যিহেতু আমাৰো এটা চৰকাৰ আছে বিটিচি অসমৰ ভিতৰতে কাউন্সিল এটা আছে ইয়াৰো মতামত আমাৰো কৰ্তব্য আছে দিব লাগে সেই হিচাপত আমি যোৱাকালি আমি এটাই কিছু হৈছে যে আজিৰ দিনত যিটো এসটি ট্ৰাইবেল এইটো এপ্লেট নকৰাকৈ 6 জনগোষ্ঠীৰ ক্ষেত্ৰত ট্ৰাইবেলটো ভি দে না ফি দে ইয়াৰ আমাৰ কোনো আপত্তি নাই কিন্তু প্ৰেজেণ্ট ট্ৰাইবেলটো একো নষ্ট হ'ব নালাগে এই লাইনত আমি ৰিকমেণ্ডেশ্যন দিছোঁ বিটিচিৰ পৰা আকৌ আৰু ইয়াত মানে আৰু আমি স্পেচিয়েলি আমি বিচাৰিছোঁ যে বিটিচিৰ ক্ষেত্ৰত মানে দুটা ভাগত এসটি থাকিব নালাগে হ'লে এটাই হ'ব লাগিব ভি হ'লে ভি ফি হ'লে ফি কথা সেই লাইনত আমি আলোচনাটো হৈছে আৰু এনেকৈ আমি বিটিচিৰ পৰা ৰিকমেণ্ডেশ্যনটো দিম সেইটো কথা যিহেতু গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰক আমাৰ কাউন্সিল হিচাপে এটা অপিনিয়নটো দিব লাগে এই হিচাপত আমি যোৱাকালি আলোচনা কৰি পেলাই অপিনিয়ন এতিয়া কাউন্সিলৰ পৰা দিব